उठो उठो हाँ डांस करबा करबो वेलकम बैक टू माय डिबिस ब्लॉग आशा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि मोजाङैनो दङ लोगोफोर इसोरनि अननायाव आरो नोंथांमोननि अननायाव जियानो जा आं दिनैहाय नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आरोना बेनो जाहैबाय बे भिडिअआनो जाहैबाय माबा जोंहानि न' खाथियाव मोनसे जादु खेला फैदोंमोन आरोना बे जादु खेलायाव जोङो थांदोंमोन नालाय माने आं नुफेराखै आरोना उन्दैनिफ्रायनो ओमफ्राय जोंहा बिखुनजो ओमफ्राय जोंहानि नोंसोरनि गुमैयाबो ओमफ्राय थांनो होबाय नालाय ओमफ्राय नोंसा गुमैया लाना थांबाय आरोना बिखुनजोआ होनबाय नुफेराखैबा नायहैथों आरो माला फैनाय जायो होननानै ओमफ्राय आंथ' उन्दैनिफ्राय नुफेराखै नालाय जोंहा बिखुनजोआ माने सिगां नुबाय थाखायोना आरो बिसिनि खाथियाव लाबोबाय थायो नालाय ओमफ्राय बेहा ना थाङासै आरोना न'आबो खालि जागोन होननानै ओमफ्राय जोङो बिबोना ओमफ्रायो नोंसानि गुमै आं साथामजों थांबाय आरोना ओमफ्रायो नायनानै आं आसरित मोनबाय आरोना माबायदि सिगांथ' नुफेरखायाखैमोन नालाय एबारसो फार्स्ट टाइममोन नालाय ओमफ्रायो जि माने आं आसरित मोनबाय आरोना खेलाखौ नायनानैहाय जियानो जा नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि गोदानै नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो दे सोनाफोर ओमफ्राय दायो बारा गोबाव खालामला आरोना नोंथांमोनाबो नायलांफाबाय थादों आंजों लोगोसे भिडिअखौ जोबजासिम नायनो इन्टारेस्टेड बिराद इन्टारेस्टिं नाङो आरोना नायनोहाय नोंथांमोना नायबाय थाबानो मिथिगोन आरोना नोंथांमोनाबो जुदि सिगां नायाखैबा नायनानै लादो आरो नायदोंबाथ' मोजांनिसो खोथा दङ होमबा ओमफ्राय माबोरै बिदि जायो आं आसरित मोनदों आरोना नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय माबोरै एफा ना खेलायानो बिदि माने जादु आरो जादु खेला नालाय जेरै जादु बिदिनो आरोना ओमफ्राय नैबे गथ'खौहाय जोंनि मेगननिफ्रायनो लाना थांदों आरोना जोंहानि न' खाथिनिनो ओमफ्राय आसरित मोनबाय आरोना जोङो गावसिनि मानसिखाबालाय एसे माने बारा माबानाय नङामोन आरोना ओमफ्राय नैबे गथ'आ जोंनिनो खाथिनिखा ओमफ्राय बे गथ'खौ लांनानै खेलफोरखौ देखायो आरोना माजे माजे गेजेर गेजेरहाय नायलांबाय थादो नोंथांमोना बिराद मोजां मोनगोन आरोना जोबजासिम नायलां नोंथांमोना भिडिअखौ খাওয়া লাগবো ভাই শোনো আমার আছে বড় জিনিস তাহলে পেটটা ভর্তি হবো দেখুন দেখাচ্ছি পরেই খেলা মাইনাস সিস্টেম ব্লেড ফ্যাক্টরি আর ভাই আমি সুতা খাবো ব্লেড খাবো জল খাবো আবার বার করার চেষ্টা করবো দেখাচ্ছি ব্লেড ফ্যাক্টরি ব্লেডের কারখানা ভাই এটাকে মাথা কোথায় গেল এটা কি কুত্তা কুত্তা এটা কি কুত্তা কুত্তাটা আছে এখানে বাবা আমি কানে কম শুনেছি রে বাকি অফিসে বসে আমার খান খান ওরা যাই হোক এই সুতা ভিতরে ব্ল্যাক রক কলা রিবন কলা সুতা খাচ্ছি ভাইয়ের মিলে সুতা জল আবার খাবো ব্লেড আবার চেষ্টা করবো দেখাচ্ছি ব্ল্যাক ফ্যাক্টরি ব্লেডের কারখানা ओमफ्राय लोगोफोर बे ब्लेड गोदानखौनो जाबाय आरोना जानानै ओमफ्राय दायो दिहुनफिनबाय थानाय देखायदों आरोना ओमफ्राय बे बोरै जाथावना नायलाय नोंथांमोनाबो नायबानो मिन्थिलांगोन आरोना आं आसरित मोनबाय थाबाय आरोना खेलाखौ नायनानैहाय नायलाय बे गोदान ब्लेड मोनसे देखायबाय आरोना बेखौनो जाबाय आरोना ओमफ्राय जि खखाफ्रा बिदि होनलायलायनाय खोनाबाय खिन्थु जानानै दसे उनावहाय दिहुनफिनगासिनो नायलाय लाइन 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 लाइननो बिराद गोलाव दिहुनगोन आरोना बेयोहाय
बिथिंजायहाय लोगोफोर बे गेलाससे गाइखेर लादोंमोन आरोना बे गेलाससे गाइखेरखौ बियो गावनो लोंबाय लोंनानैहाय आधा जाबाय आरोना आधा जाखांनायनि उनावहाय नायबे देखायगोन आरोना लोगोफोर मोजाङै नायदो नै आधा जाबाय दे फुरा गेलाससे लाखादोंमोन बियो नै लाइटजोंनो बारा मोजां सिनायलाय लांला आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बिथिंजायहाय बियो बे गथ'निफ्रायनो दिहुनगोन दे नाय लोगोफोर दंखल बायदि सेरनानै दिहुनगोन माने बिसोरो माने बेलेग मिउजिक होनानै होदों नालाय ओमफ्राय मिउजिकआथ' कपिराइट ओंखारगोन नालाय आङो दायो बेलेग मिउजिक सोनानै माने भइस डाबिं होनो गोनां जादों आरोना लोगोफोर नङाबा उपाय गैया सब मेथाइ सोजोबदों बिसोरो बेवहाय मेथाइ होनानैसो माने देखायबाय थादों आरोना नै फुरा गेलाससे जाबाय आरोना दायो नायलांबावदो जि डेन्जार देखायखादों आरो बिनि अखानायै आरो डेन्जारसिनमोन खिन्थु जों थाङासै आरोना मानसियानो हुस गैयि जालायलायो ছটা তার ছটা এগেন কাউন্ট আকৌ গিনতি কৰিছো এটা দুটা তিনিটা চাৰিটা পাঁচটা ছটা কাৰ ছটা আছে মই কাৰ প্লাছ এবাৰ দুটা যেনেকুৱা এই একটা এই দুটা এতিয়া মোৰ হাত কেইটা আছে কাৰ কেইটা আছে ছটা সাতটা আছে মাথা ছয়টা এই চাব একটা দুটা তিনিটা চাৰিটা পাঁচটা ছটা মই হলো আনন্দিত মই গলো ঘৰত মই আসলে ঘৰত সৰু ভাইটি ভণ্টি দেখালো ভণ্টি তার কেইটা আছে গিনতি করছো এনেকুৱা একটা দুটা তিনিটা চাৰিটা পাঁচটা ছটা মই কাটলা দুটা ইয়াৰ পৰা এই গল একটা এই গল দুটা কেইটা আছে ভণ্টি কা দাদা চাৰিটা নহয় তার ছটা আছে এই চাব এই একটা দুটা তিনিটা চাৰিটা পাঁচটা ছটা মই গলো স্কুলত মই আসলে স্কুল বহুত हरनिनो आरोना नैथिंजाय ममबाथि जलायगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय लाइटफोर जलायनो होआखै आरोना बेखौ बिनि उनावहाय माबायदि भुतनि देखायो भुत बांलानिनो आरोना ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना होमबानो नुलांबाय थागोन आरोना लाइटफोरखौबो सब बन्द खालामजोबनांगोन आरोना ओमफ्राय टर्चबो सुनो होआखै ओमफ्राय मबाइलखौबो जेनेबा भिडिअ बानायबाबो माने फ्लास लाइट होनो होआखै आरोना लोगोफोर माबायदि आंबो दा मिन्थिया उनावहाय देखायबासो मिन्थिसिगोन आरोना लोगोफोर ৰাজ্যলৈ মাত্ৰ বেছি নহয় মাত্ৰ এটা অনুৰোধ যদি কোনো সদৌ ৰাইজে বিড়ি অথবা সিগাৰেট নাখায় বা মই মঞ্চলৈ
টৰ্চ লাইটৰ ফকাচিং নকৰে কিছু সোমায়ে আৰু বহুতে কেমেৰা কৰে কৰক ডণ্ট মাইণ্ড বাট নট ফ্লাছ নকৰিব কেমেৰা কৰক ফ্লাছ কেমেৰা নহয় থেংক ইউ ডিয়াৰ অ'কে আই
नैथिंजायहाय नैबे गथ' फिसाखौ लांनानै आरो खालामहैफिनदोंमोन आरोना ओमफ्राय नायलाय लोगोफोर ओमफ्य हुस सानो गैया गथ'आ जेबोखौनो मिन्थिया आरोना ओमफ्य माबा माबि खालामगासिनो आंहा जि बिखायानो दुब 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 माबा माने हुस फैफिनगोन ना फैफिना होननानै जि गिनायमोन आङो नायलाय माबायदि खालामगासिनो ओमफ्राय जेबो थर गैखाया गथ'आ जेनेबा गावसिनि मानसिबासो खालामफ्लादों होननानैबो बुंनो हागौना ओमफ्राय दा बे दहाय लांनाय गथ'खौनो लांफिनदोंमोन आरोना माने बे गावनो थांखादों आरोना ओमफ्राय नै मा खालामगासिनो ओमफ्राय गैया जेबो थर गैखाया लोगोफोरा आसरित ना बेफोरखौ आसरित मोनथारो बोरैबा मोनसेनो ओमफ्राय जेबो नायलाय बोरै गावबो गस्ला थस्ला खुलायलायबाय आरोना ओमफ्रायो दायो माबायदि खालामो नायबाय थादो ओमफ्राय दा दसे गोबाव मानि थानानैसो हुसा फैदों आरोना लोगोफोर नैथिंजायनि आरो मा खालामगासिनो ओमफ्राय दायो जि बिखायानो दुब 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 दुबहाय मानसिफोरा गासिबो सिरि जाजोबखाबायमोन आरोना बे समावहाय माबायदि आखाइनिसो जादु ना माबा मोनसेसो खालामो जेबोखौनो मिन्थिलायलाङा माने नुफेरखायाखैमोन नालाय उन्दैनिफ्रायनो ओंखायनो आसरित मोनदों आरोना आङो गथ'आ दासो हुस फैबाय नालाय जेबो मिथियानो बे गथ'आ जे गोजौआव मोसादों मादों जेबो मिथिया आरोना लोगोफोर थिंजायहाय नैबे जिखौ लानानै जादु देखायग्रा जादुगरा माबागासिनो आरोना मोसानाय बायदि देखायबाय थादों आरोना नायलाय जेबोआनो गैया ओमफ्राय बिथिं थांनायखौ नुस्रायाखै जेबो ओमफ्राय नायदो लोगोफोर नै बबेथिं ओंखारफैगौ बेयो नैबे जों जिरायनायथिंजायसो ओंखारफैबाय मानसियानो ओमफ्य जों जेबो गाहायथिंबो गोजौथिंबो जेथिंबो ओंखारलांनायखौनो नुवासै ओमफ्राय जि आरो जि मावबाय थाबाय ओमफ्राय नै बिथिंसो खावब्ला नुजाफैबाय हनै जादु देखायग्रायानो आसरित ओमफ्राय नैथिंजाय आरो दायो सियारखौनो मोसाहोसिगोनलाय